दुखुलै गोसोआ बिखा गावदों आंहा। आं सानसेबो लोंफेरामोन, जिबनावबो लोंफेरामोन, नाथाय आं दिनै लोंबाय। ओरैबायदि टेनसन, माने आं लोंबाथाय एसे टेनसना खारगोन होननानै लोंदोंमोन, नाथाय आं बावनो हायाखै दासिमबो टेनसनखौनो। लैथोस्रिन्दों आंखौ बेफोरबायदि थगायनाङामोन। नों थारैनो आं थानायनि उनावबो नों आंजोंनो माथो थैस' थांस' संसार जागोन होननानै बुंदोंमोन सानसे समाव। बेफोरखौ बावजोब्बाय नामा? दिनै आं लोंदों नोंनि थाखायनो, नोंनि टेनसनावनो। आबा अबाव थांनायमोन नोङो? ओंखाम जानो नेबाय दङ आं नोंखौ। थां जायै थां, खुरना दोनदों आङो। आयै, आङो ओंखाम उखैयाखैलै। आं जाथ'ला दे आइ, दिनै आं जाथ'ला। माने उखैयाखै आंखौ दिनै। रामोनदा, नों जुमाय फेदों? आदा, नोंथ' मालाबाबो जुमाय लोंफेरामोन। नों दिनै मानो लोंखो दे? मुझे माफ करनालै आयै। आं लोङा सानदोंमोनलै, लोंफ्लांबाय टेनसनावनो। टेनसनलै आयै, बिखा गावदों आंहा, बिनिखायनो लोंबाय। आंखौ गाज्रि मोननाङा दे आयै, आंखौ गाज्रि मोननाङा। बेफोरखौ मा नुनांगौ मा नुदों आङो आबा दिनै? नोङो बै आखल गाज्रि हिनजावनि थाखाय एसेबां टेनसन जादों। जुमाय होननायखौनो मोनामसुफेराखैमोन नोङो, साखिफेराखैयानोमोन। नाथाय नों दिनै जुमाय फेग्लिना फैदों। बेफोरबायदि नङा दे आबा, गाज्रि नुयो। नोंनो जोंफोरो मोजां हिनजाव नायना लाबोगोन होनदोंना आबा? लैथोसि बायसि मानसिनि थाखाय नोङो जुमाय फाग्ला जासिगोन नामा? दिननिफ्राय मालाबाबो लोंनांला दे आबा। लोङा माने आयै, आं टेनसनखौनो लाख'नो हाला। आंखौ मानो थगायनांगौ नोंहामजोआ? आं बेखौ फोथायोमोनलै आयै। मा दुखु होदोंमोन आं आयै बेखौ? आं जेबो दुखुखौनो होफेराखैमोन। थेवब्लाबो आंखौ मानो बियो थगायनांगौ? फिसाय थाखानायनि उनावबो मानो बियो गुबुन हौवाजों रायज्लायनांगौ? मानो आयै? दुखु मोना मा? आं सहायनो हायाखै, बेनिखायनो दिनै लोंबाय आं एसे आयै। बिदि खालामनाङा ना न' आयै? औ, खालामनाङामोन आबा, नाथाय खालामबाय दा मा जाबावनो? आं जाथ'ला दे, नोंसोर जा। नुदोंना आयै, आदाया बै लैथोसि धकेबाजनि थाखायनो ओरैबायदि, माने मा बुंबावनो दिनै आदाया जुमाय फेदों। बे थोरामोन्दाया मालाबाबो जुमाय फेफेरामोनहाय, मालाबाबो लोंफेरामोन। दिनै मानो लोंनांगौ देनाय? आं बिराद बोरैबा मोनथारबायहाय बिजुलि। नुदोंना आयै, बै लैथोसिया सुनि। एसेबां मोजां मानसिखौ दिनै बियो जुमाय फाग्ला बानायसिगोन। आदायाथ' दा सानफ्रोमबो लोंसिगोन। आदाया मदारु जासिगोन आयै, मदारु। आयौ, बेथ' बिदिबा बोरै जानो? एसेबां मोजां फिसालामोन आंनि। दिनै बै सनि खांखिनि हिनजावनि थाखाय आंनि फिसालाया मदाफि जासिगोन। फाफि हिनजावा साला। आंनि सना बायसि फिसालाखौ दिनै बियो मा खालामखो? बेफोरखौ मा खोनादों आं गांजेमा गोसोम रानि, मा खोनादों आयै जेनेबा नोङो? गांजेमा गोसोम रानि, नोङो एसे बुजिग्रा जादों मानसिया। नों गथ' गोरलै नङाथ'। दा नोङो रामसिंजों हाबा जाबाय। ओमफ्राय मा बोरैबासो खोनादों माथो आंलाय? बेनोथ' मा खोनादों बुङाखै मानो? नों बेजों मानो उन्दुफाया? माने नोंनि अनसुला बिजामादैया नोंनो फन हरनानै खिन्थाजोबदों नामा रोखा? औ, खिन्थादोंथ' र'। बेसेबा दुखुआव दङ बियो, बेसेबा टेनसनाव दङ। जाय हौवायाबाबो हिनजावनि अननाय लुबैखागोन। आयै, थेवब्लाबो आं दिनै शकिं, बिराद आसरित जाबाय। मानोना नोंनि बिजामादै मोजाङा नोंनो एसेबां मोजां बाथ्राफोरखौबो खिन्थालायो। माने आसरित सानबाथाय लाजिया बियो। आरो नोंबो खोनासंबाय थानो लाजिया? बापरे बाप, मानि थाखाय आयै? लाजियासै नोंबो बिनि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो आरो बिबो खिन्थाबाय थानो लाजियाखै? जोंफोर सानैया उन्दुलाया? लाजिया? सोरखौ नुदों नोङो बिखुनजोफोरनि सिगाङाव बेफोरबायदि रायज्लायनाय? थग्राब गाज्रि, माने मा रायो? आं बुजियाखैसै। रावबोथ' बिखुनजो बिजामादै बेफोरबायदि गाज्रि रायज्लायालै। जुदि बिसोर सानैनि गेजेराव जेबो गाज्रि सोमोन्दो गैलायाबा। गांजेमा गोसोम रानि, बै खालि गथ' साला नोङो आंखौसो सन्देह खालामबावदों। लाजियाखैसै नोङो गावगायनि बिमाखौ सन्देह खालामनो?
बिबो गावनि फिसायजों मा थिगायै मा थि आं दा जेबाबो सानगोन आयै मानो होनबा आङो बेफोरबायदि आसि काहिनि खोनाफेरदोंथ' माने बिमाफोरा गोसथोगोन गुबुन हौवाफोरखौ ओमफ्राय गावगायाथ' थाङाबो ओमफ्राय गावगाया थाङिनि फिसाजोखौनो हाबा हरनोसै गावगायनि बयफ्रेन्डजोंनो फिसाजोखौ हाबा हरनोसै ओइ सयब गथ' साला सैमा गथ' नों मा एसेबां गाज्रि मालै हा गांजेमा गोसोम रानि नों बिमाखौनो बेफोरबायदि बुंदों नोंहा एसेबो साननाय गैया दिनै नोंनि इयुननि मोजांनि थाखायनो आं नोंखौ रामुसिंजों हाबा हरबाय न' गोनां फैसा गोनां नोंखौनो आजादियै मोनजालांथों होननानै नों आरो दिनै बिमाखौसो जंखायबावबाय पापि गथ' साला नोङो आं बुंदों आंहा फैसा न' बेफोर जेबो लफ गैया आंनो नांगौ सेंग्रा हौवा सेंग्रा बे बोराय हौवाजों सोरबा संसार जानो हायो नामा नोंसोर जानो हागौ बा गुबुनफोरा जानो हागौ नाथाय आं हाया एसेबां बोराय राग'नाय मानसिफोरजों संसार जानो हाया आङो दाबो हाया इयुनावबो हाया मालाबाबो हाया थैजासिम हाया बेनिखायनो रावखौबो जबरदस्ति खालामनाङा जबरदस्ति हाबा हरनाङा आं बुंदोंना बे रामुसिंजों जेबो फिलिंस फैखाया आंना थैजासिम बायथ'सो दंबाय दङ आं मिथिबाय आरोथ' आयै नों मा सानदों जेनेबा आङो बेजों देहानि सोमोन्दो लाखिनांगौ आयै आंना बेजों मालाबाबो देहानि सोमोन्दो लाखिनो हानाय नङा माने आं बेजों खाथियाव थानो हाखाया उनावसो फस्थायगोन नोङो मिथिबाय खोब सेंग्रा गोरलै नागिरग्रा हा मालाथ' बुंखो आंनो सेंग्रा गोरलै नांगौ होननानै आयै मिलायनाय आरो जेनेबा आंनिख्रुइ जेनेबा 10 बोसोर गिदिरबाबो जेबो नङामोन बे रामुसिङाथ' आंनिख्रुइ 30 बोसोरसो गिदिर जागोन नोङो गावगायाबा आफाजों गोसथोलायनानै हाबा जादोंमोन सेंग्रा नायनानै ओमफ्राय फिसाजोखौ बोराय मांग्रांजों हाबा हरनानै बेयाव आंनि लाइफखौसो नों धंस' खालामना होबाय आयै दुखु मोनो आङो मानो आंनि फिलिंसखौ एसेबो बुजियासै बिमा जालायनानै एसेबांबो लबिया जानाङा मानसिया रामुसिङा धोनिखायनो फैसा थाखा बिल्डिं थानायखायनो नों आंखौ हरदों हाबा नों मानो जायासै नोंबोथ' जानो हागौमोन ना नोंजोंसो समायगौमोन नों रामुसिंजों हाबा जाबाबो आं एसेबांबो असान्थि दुखु मोननाय नङामोनलै आयै दा जेसेबांखि आङो दुखु मोनबाय दङ असान्थि मोनबाय दङ ओइ सैमा गथ' गावगायनिखौल' अं बुंबाय थानाङा नोङो आंनि बाथ्राखौबो खोनासं नोंसा नोम्माया नोंखौ मोजांनि थाखायसो हाबा हरदोंमोन नोङो बिमानि खोथा लायैया बिमाखौसो नों जंखायनो फैदोंना गाज्रि सन्देह खालामदों फस्थायगोन उनाव फस्थायगोन नों नायबाय था बेनिफ्रायलाय आरो माथ' फस्थायबावनांगौ दङ आयै फस्थायखाबाय दंखायो आङो आं सहायनो हालालै लैथोस्रि नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ आं नोंजोंनो थैस' थांस' संसार जालांगोन सानदोंमोन सना आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै मालाबाबो बावनो हानाय नङा नोंनो फार्स्ट नोंनो लास्ट सना दै आंखौ बेफोरबायदि खालामनाया मोजां जायासैलै लैथोस्रि दिनैसिमहालागै आं जुमायखौनो लोंफेराबो मोनामसुफेराबोमोन नाथाय दिनै नोंनि थाखाय आं फेग्लिजोबदों नों आंखौ मानो बेफोरबायदि खालाममारनाय हामा नङाना गावगायनि फिसायखौ बेफोरबायदि थगायनो फिसाय थाखानायनि उनावबो गुबुन हौवाजों रायज्लायनाय गोसथोनाया मोजां नङा आं थानो हाला आं लैथोस्रिखौ फन खालामनो दिनै मानो बेफोरबायदि खालामनांगौ आं मोजाङै सोंहरगोन बिखौ मानो बेफोरबायदि खालाममारनांगौ बियो आंखौ हामाना दुखु मोनो आं बिराद दुखु मोनदों टेनसनफोरा खारथों होननानै लोंदोंमोनलै बुङोना मानसिफोरा लोंबाथाय फेबाथाय टेनसना खारो होननानै आंनालाय मानोथ' खाराखैलै बांसिनसो टेनसन जादों गाबनो ओंखारदों आंखौ रिसिभ खालामलै नों रिसिभ खालाम रामोनदाया आंनो फन हरदोंमोन आं रिसिभखौनो खालामनो मोनासै आं बाहेरावसो दंमोन हरफिननि र' रामोनदा थारैनो नों आंनो फन हरमारबाय हेलौ माथो फन हरबाबो रिसिभ खालामा रामोनदा नोङो जुमाय फेदों जुमाय फेयाखै खोमालै आं जुमाय फेमारदों नोङो रामोनदा नोंथ' बुंदोंमोन आंनि सिगाङाव आं मालाबाबो जुमाय लोंफेरा आरो मालाबाबो लोङाबो होननानै नाथाय दिनै बेफोरो मा रामोनदा नों जुमाय फेदों
नोंनि टेनसनावनो लोंदोंलै आं दिनै उफाय गैया लोङाथ' सानदोंमोन नाथाय लोंनो गोनां जादों नोंनि थाखायनो बिखा गावदों आंहा दिनै नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामारखो लैथोस्रि नों आंखौ बिदि थगायनाङामोन आं नोंखौ बेसेबा फोथायोमोनलै लैथोस्रि नों मानो आं थाखानायनि उनावबो थिलुखौ नों गोसोथोबावो रामोनदा नों दासिमबो आंखौ सन्देह खालामगासिनो आं रावखौबो मोजां मोना मिथिगौदा गासिबो बे बिजुलिनो साल गोजा नों आंखौल' मानो सन्देह सानबाय थायो नोंथ' आंखौ बेसेबा फोथायो होनोमोन नाथाय दिनै मानो एसेबो फोथायला एसेथ' फोथाय आंखौ नोङो नङा नों मोनसे बाथ्रा बुंमारनाय लैथोस्रि आंहा मा अननायाव मा खोमि जादोंमोन बुंनाय आंथ' नोंजों एसेबां मोजाङै रायज्लायो एसेबां अनो सानसेबो आखाइबो होफेरा रायफेराबो नाथाय नोङो मानो आं थासान्दियावनो नों मानो थिलुजों रायज्लायनांगौ थांनो ओंखारनांगौ बेजों मानो ना थांबायानो नों थिलुजों हाबा जाहैबाय खारसनहैबाय नामा रामोनदा नोंखौ आं एसेबांबो सन्देह बादि सानाखैमोन आं थारैनो नोंखौ आं जोबोद मोजां मानसि सानोमोन नाथाय मोजां मानसिया गाव गावनि हिन्जावखौ एसेबांबो सन्देह साननो हाया नों जुदि एसेबां मोजां जानायमोनबा आंखौ एसेबांबो सन्देह खालामनाङामोन ना आं दिनै इसोरनि सोमाय लानानै बुंदों आंनि आइ आफानि सोमाय लानानै बुंदों आङो नोंनि अनगा रावजोंबो सेंग्राजोंनो बा हौवाजोंनो रायज्लायफेरामोन मिथिगौ ना आरो थिलुजों खेबसेल' रायज्लायदोंमोन नोंनोथ' आं खिन्थाखादों बेखौबो वाट्सएपखौ नुनानै माने माबायानो गैया जादोंलै आंहा फोथायनायानो गैया जादों नोंनो मार खोमालै लैथोस्रि नोंनो मार आं नङा रामोनदा आंखौ नोङो मानो फोथायला दाथ' आरो नोङो जोमै फाग्लासो जाबावसिगोन नामा आंहा जेबो दायानो गैयालै रामोनदा थेवब्लाबो नों आंखौ ओरैबायदि दिनै खालामदों जेनेबा आं थारैनो थिलुखौ मोजां मोनमारदों रायज्लायमारोमोन दा रायज्लाया दा नोंसोरसो मिथिसिगौ आरो लैथोस्रि आरो नोङो बिजुलिखौसो रायज्लायदों होनदों बेलाय मानो नों जानानै रायज्लायफानो बिदानि संसारखौ मानो सिफायनो दे गथ'आ गाबै गाबै बुंदों आंनि सिगाङाव मिथिगौ ना मा रामोनदा नों बियो गाबै गाबै बुंनायखाय नोङो बेनि बाथ्रायाव गोजावबाय नामा आंबोथ' गाबै गाबै बुंदों नोंखौ आंनिखौबोथ' नों एसे फोथायमोन आं फोथायनो गोब्राब मोनबाय दिनै आं नोंनि थाखाय जुमाय लोंफेरै मानसिया दिनै जुमाय लोंबाय फेबाय आं टेनसना खारो होननायखाय लोंदोंमोन आं बिखा गावदों आंहा बिखा नों आंखौ बेफोरबायदि मा खारनाव खालामनाय नों आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन लैथोस्रि नों आंखौ हाजारजों थेवब्लाबो आंनि खुगानिफ्राय मोनसेल' राव ओंखारगोन थिलुजों रायज्लायाबो गोसोबो थोआ आं बेखौ नों मानो मानिया खेबसेथ' फोथायनाय आंखौ दे आं दुखु मोनदों दे दोन रामोनदा बेफोर गासैबो नंखाय गोजा बिजुलियासो रायज्लायमारदोंमोन थिलुजों नों बे बाथ्रा मोनसेखौ मानो फोथाया दोनदो नों लैथोस्रि दोनदो दानना होबाय मानो दानना होखो बियो सिलब्राय मा खालामदों दङलै एकदम बोरैबा मोनथारदों आं दिनै मा बोरैबा मोनदों मायबाफोर जादों नामा सना जानायाथ' जेबो जायाखैलै न'खराव नांज्लायनाय जाबाय थायो बे आफायाबो आइखौ दुखु होबाय थायो आइखौ सोगाबाय थायो आंना बिहावा आइ बिखुनजोखौ माबादों आरोना सोगाबदों मानो माथो बुंबावनो आरो बुंनोनो लाजि मोनोलै आं बुंथ'ला नामा गाव गावनि हिन्जावनोनो खिन्थानो नोङो लाजिबाय आरो दे जेबो नङा दे सना खिन्था मा जामारदों नोंसा आफाया मा दुखु होदों नोंसा आइखौ आंनि आइ बिखुनजोखौ बे आफायालै सासे मैगं बेफारि दङनो बेजोंनो रायज्लायबाय थानाय नुयोनो बै जोंहानि गामिनि सासे आयंना बियो खिन्थाबाय थायो आइनि सिगाङाव ओमफ्राय जेनेबा आइनिबा आफाया बै मैगं बेफारि हिन्जावखौ गोसोथोयो बिदि सानना लायो नोंसा आफाया एसेबां गाज्रि मोनथिलालै माथो बुंबावनो आरो गोसोथोयोना थोआ मोनथिया जिखिजाया एसे सोग जायो आरो बै हिन्जावखौनो लोगो हमबाय थायो खाथियाव जेनेबा लोगो हमबाय थायाबाबो खाथि जबाय थायो हाथायफोराव आरो सकफोराव नोंसा आफाया आंनिबा मोजां नंखायहाय नोंसा आइयानो मोजां आंनि अनसुलि बिखुनजोआनो मोजांहाय बे नोंसा आफाया मैगं बेफारि हिन्जावखौलाय मानो लाइन मारिनांगौ दे बे बोराय बैसोआव
फिसालाफोरानो हाबा जानो जाबाय। मोनथिलालै मा सानो मा साना बिराद बोरैबा मोनबाय थायोलै न'खराव नांज्लायनाय जाबाथाय। लोगोफोर जोंनियाव अखा हादों दे नै जावजाव जुजाव खोनानोबो हानाय नोंथांमोना थेवब्लाबो बानायबाय आं। जेनेबा आफाया दे मानिना लाबाय गोसोथोआ मानोथ' लोगो हमबाय थायो बे हिनजावखौ मानो खाथि खाथि जबाय थायो। आइया बेसेबा बुंखायोआनो बिनि खाथियाव थानाङा बेजों रायज्लायनांला होननानै थेवब्लाबो आफाया मानिथारा। मोजां नङाहाय नोंसा आफाया आंनि आइ बिखुनजोखौसो बिराद दुखु होबाय दङ। बेनोथ' आइखौ बिराद दुखु होबायलै बिराद सोगाबथारबाय आफाया। रायदों आं दिनै आफाखौ। मोजां जादों रायनांगौ। बांद्राय खोथा मानिया जाबाय थाबाथाय दामनाबो होनांगौलै एसे बिफाबाबो। मानोथ' मा बेफोरलाय बोराय बैसोआव गोसोथोनाय लाइन मारिनाय। बुवा देनाय बुनाया बिमा बिफाखौ बुनो हामा फाब नाङो। माइबासो फाब नांगोन दे जेबो फाब फुनो गैयालै आजिखालि जुगाव सना। आंबा जों आइखौ मालाबा स्राब बुना होयो बाल गनफोरखौ खाथियाव मोनबाथाय स्राब बुनानै खारो आङो। आरोथ' मालाबा बिराद रागा जोंबाथाय खुबैना होयो आं हाथरफोरजों। रागाखौ आं लाखिनो हायालै। हामालै जायदों बेफोरबायदि खालामद्रायनाङा र'। हाजार मोजाङानो जा बा गाज्रियानो जा बिमा बिफाखौ मालाबाबो आखाइ होनो मोनानो। बेफोरबायदि जेबो नङाहाय मा बांद्राय बकिबाय थाबाथाय सोरखौथो खालामनो हागोन दे। आं हायाहाय मा नोंबो नोंसा आफाखौ बु। मानिबा बोराय बैसोआव लाइन मारिग्रालै लासिंसिं लाजिनाय गैया नामा बिहा। नोंनि मान सनमानखौसो थांजोबहोसिगोन बाल। माथो खालामबावनो आंना आइ बिखुनजोआलाय मा खालामदों? बे मैथास्रिया बेखौबो रागासो जोंना दङ र'। फैसा बिनाबो होआखै आंनो। मेगि जानो लुबैनानै बा 20 थाखा फैसा बिदों बेखौनो होआखै। 20 थाखा नङा 10 थाखाबो होआखै। नोंबोदि सासे सना फैसा गैयाबा अबेनिफ्राय होनो दे। फैसा थाबाबो होआलै सना बिराद गाज्रि। नोंसा आफाया जेरै गाज्रि जोंहाबो आइया बेफोरबायदि गाज्रि। जोंहा आफायासो मोजांमोन खोमाहाय। मोजां मानसिफोरासो थाब थाब थैलाङो। औलै नंमारगौ मोजां मानसिफोरासो थैमारो। दे होमबा सना ना आइया मोनफैसिगोन। नोंबोदि आरो सेरबोराय नोंखौबो रागा जोङो आं सम सम। बिमानि सिगाङाव रायज्लायनोनो हाया। आंलाय माथो रायज्लायबाय थायो आइनि सिगाङावनो। हायालै सना माने जों आइया एसे माने सोरजोंबा रायज्लायबाय थाबा माबा रायो। बेनोथ' दा नोङो खामानिथि आंखौ बोरै हाबा खालामना लांगोन दे। बेफोरो उनाव जाबाय थागोन दे सना दा दोनथ'नोसै आइया सफैगोन। माबा सेलबोराय आं माबा नोंजों रायज्लायनोनो हाया मालाबा मालाबा। उनाव रायज्लायगोन दे सना दा आइया सफैसिगोन ना उनाव हरगोन उनाव। आबा सोरजों रायज्लायदों? माबा लोगोजों हायै। गैलालै आइया एसेबावबा खोनासिगौमोन। दे होमबा ना लोगो उनाव फन हरगोन दे मालाबा सम मोनबा। आयु नायनाय बोरै आंखौ लोगो होनना बुंबाय बिमानि सिगाङाव। बाल नोंबोदि सासे बुंना लानो हानांगौ नोङो। आंहाबो सासे गोसथोनाय दङ। आलासिसो जानो लांनांगौमोन नोङो आंखौ बैसागुआव। दे दे आबा रायज्लायखांबायबा माबा सगाव फाखोसे थांना फैनाय। औ थांनि र' आयै। लोगोआलाय अबेनि जाखो? लोगोआ बै माबा अन्थाइबारिनि। माथो लोगोनि माथोआनो सिख्लानि बायदिसो खोनादों आङो। माबा एसे ओइ लेडिस टाइपलै आयै माथोआ जेनेबा मानसियानो एसे लेडिस टाइपनि। लेडिस टाइपनि मानसिफोरखौनो लोगो जायो नोङा आबा। लोगो जानाङा बेफोरखौ। आं गिनाय मोनोहाय आबा। आजिखालि रावखौबो फोथायनो हाला जाबाय। लेडिस मुवाफोरजों रायज्लायनाङा आबा। माथो जायोखाय आयै लेडिस मुवा माने रायज्लायनायफोरासो एसे माथोफोरा एसे सिख्लानि बायदि नाथाय बियाबो मालाय गोसथोनाय दङ आयै। लेडिस टाइपबाबो माने गोसोफोरा हिनजाव बायदि नङा। आफाया फैयाखै नामा मोसौ दोस्लायनो थांनाया? ओहो आयै फैयाखै। एबारनिफ्राय खोनाबावथों र' आङो मैगं बेफारि हिनजावजों जफानाय बा रायज्लायनायफोरखौ। नागानायाव गैयालै आथिं सिफायना दोनदों आं। जेबो थालि बालि गैया बेयाव। आथिं सिफायगोन आयै? औ आथिं सिफायगोन आङो नोंसानि आथिंखौ। लाजि गैया मानसियानो आखल गाज्रिखा। थांनाय आबा सगाव थांनाय फैसायाथ' दंखायो आं दहाय होनाया। औ आयै। आंना हौवाया ओरैबायदि गुन्दामारना बा बै हिनजावफोरखौ बुंदों आङो। हौवा थाखानायनि उनावबो मानो गुबुननि हौवाफोरखौ गोसथोयो मानो? मा एसे मानसि थायोलै थै लासिया होमबा मा एसे खर' गाज्रि हौवा हिनजावफोर थायो। हौवा थाखानायनि उनावबो हिनजाव थाखानायनि उनावबो लाइन मारिनाय बेसे नायनो आजिखालिनि जुगाव। आं बिराद अखयज' मोनथारबायलै बेखो। आं सानाखैमोन आंनि हौवाया बेफोरबायदि जागोन होननानै नाथाय नुदों बिराद लेथ्रासो।